गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ प्रमद बर'आ दैबाना थासारिखौ लाना उदालगुरि जिल्ला खुंथायजों सावरायज्लायदों। दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लानायनि उनाव बिटिआरनि गंबा जिल्लानि दाब दाब थावनिफोरावबो दै लोमसावना न' बां, लामा, दालां खहा जानायखौ नुनो मोन्दों। दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दैबानानि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होनानै उदालगुरि जिल्ला खुंथाय आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो गुबुन गुबुन बिबाननि मावख'गिरिफोरजों गुवारै सावरायज्लायो। उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि नब्लाङाव दैबानानि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होनानै सावरायनाय मेलाव बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी, एमपि पल्लव लोचन दास, एमसिएलए सन्जय स्वर्गियारी, उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि डक्टर उदय प्रवीण आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। कबसा सुबा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव गोग्लैनाय गामिफ्राव थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबांथार नखर, फुख्रि, आबादथिलि, लामाफ्रा लोमसावजोबदों। गंगार हाजोनिफ्राय बोहैबोनाय बरन्दी दैसानि दैया बांनायनि थाखाय दैजों बुखारलांनो गोबां सुबुं। 2 नं दङरगावआवबो गथ' बानानै गोबां आइजोफोरजों लोगोसे सा 35 सुबुंफ्रा गोग्लैनानै दङ। हराव तामुलपुर जिल्लानि खुंथायनि हेफाजाबाव सिखर एडभेन्सार क्लाब आरो ग्रीन टेक एडभेन्सारनि सोद्रोमाफ्रा नागिरनानै रैखा खालामदों सा 4 गथ'जों लोगोसे आइजोखौ। दाबो रैखा खालामनो हायाखै सा 35 सुबुंफोरखौ। आसाम पुलिस बिफाना डाम्पार ट्राकआव सिग्रोमनायनि गेजेरजों 1000 किल'ग्राम गान्जाखौ हमनो मोन्दों। गोबां बिबांनि गान्जाखौ पुलिस बिफाना हमनो हायो आरो बे आयेन बेरेखा हाबाजों लोब्बा थानाय सासे अजद होजानाय दायनिगिरिखौबो हमनो हादों। बे गोबां बिबांनि आयेन बेरेखायै लाबोनाय फेग्रा मुवाखौ आसामनि करिमगन्ज जिल्लायाव हमनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला डाम्पार ट्राकजों लाबोबाय थानाय समावनो पुलिसफोरा गान्जाखौ हमनो मोन्दों। आसाम आरो त्रिपुरा रायजोनि सिमनायाव बे फेग्रा मुवाखौ हमनो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दासान्दि थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव बेलस्रि दख'रानि सिङाव थानाय गोबां गामिफ्रा अलखदाव गोग्लैनानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेलस्रि दैसाया सुवाजान दैसायाव गोग्लैनानै आरो सुवाजान दैसाया सेसा दैसायाव गोग्लैनायनि जाहोनाव सेसा दैसाया देरनानै जिख्रिबारि, रोमै रोमै, हायनास्रि, 1 नं सोदोमस्रि, 2 नं सोदोमस्रि आरो गोबां गामिनि गोबां हा खुरनायजों लोगोसे गोबां न'खौबो बुखारनानै लांबाय। मख'नो गोनांदि बेलस्रि हालामाव सुवाजान दैसानि साजों गामियारिया लुनाय गंथाम दालां आरो सेसा दैसानि साजों लुनाय गंनै औवा दालांखौबो दैया बुखारनानै लांबाय। बेलस्रि हालामनि खमैबो 20सो नखरा न' नागारनानै गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जायो। दालां बायनायनि जाहोनाव गं 20 गामिनि मानसिफ्रा न'निफ्राय जेरावबो ओंखारलांनो हायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। जोबोद गोजोनथाव खौरां, बर' फिसानि थाखाय जाफुंसार। वेस्ट बेंगल स्टेट बोर्डजों खुंजानाय JEE एग्जामिनेशन 2022 आव इन्जिनियारिं आरो फार्मासि मोननै कर्सनि थाखाय उथ्रिसार जानो हायो क'क्राझार जिल्लानि पार्सना मोसाहारिया। मख'नो गोनांदि क'क्राझारनि पार्सना मोसाहारिया फैबाय थानाय नेशनेल एलिजिबिलिटि कुम एन्ट्रेन्स टेस्ट NEET आरो JEE एडभान्सनि थाखाय थियारि जाफिननानै दं होनना मिथिहोदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय कुसुगाव दख'रा एबसुआ गावसिनि दख'रानि सिङाव थानाय 2019 मायथाइनि सेवाजों खुंजानाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय सा 20 फरायसाखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ दख'रानि आफादगिरि राथिया बसुमतारिनि दैदेननायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारिया फरायसाफोरनि थाखाय इयुनाव गुनगोनां सोलोंथाइ लालांनो थाखाय थुलुंगाखां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय बसुमतारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै लाइमोनफोरनि फरायसा समावनो थांखि लानायजों ज' दावगालांनो नांगौ बे बाथ्राखौ लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। लोगोसे बिटिआरनि EM फारियै रन्जित बसुमतारि आरो उकिल मुसाहारि बिथांमोना आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजेब बरगयारिया नबजित नार्जारनो फरायनो बयखौबो खावलायदों। JTVनि दि लिटिल मास्टार सिजन 5 आव बादायगिरि नबजित नार्जारिखौ फाइनालसिम लांनो थाखाय फैबाय थानाय 19 जुन थामहिनबा गाबोननिफ्राय हरनि 9 रिंगानिफ्राय फैबाय थानाय 23 जुन खालारनि हरनि 9 रिंगासिम फरायनो हागोन। फरायनो थाखाय जानबुं नाम्बार 9152915246 आव कल खालाम। दायो बिथांखौ फिन खनसेबाव जों फाइनालाव देरहासार खालामनो थाखाय मोनसे बिबान दंबावो। फै जों बयबो आरोबाव नबजित नार्जारिनो भट होनानै जोबथा बादायलायनायाव देरहासार खालामो आरो जोंनि बर' हारिनि मुंखौ लाखिनो। गोजोन्थों, खुलुमबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।